रजिया माबोरै सफैनोबा हामगौमोन। सफैनांगौमोन माथो। आं दहायनो लिंहरदोंमोन। रितु मैम। ओह रोजी, पहुंच गए तुम? आओ आओ। जी मैम, वो थोड़ी ट्रैफिक थी, इसकी वजह से थोड़ी देर हो गई। हाँ कोई बात नहीं, बैठो। जी रोजी, मुझे तुमसे कुछ बात करनी है। हाँ मैम बोलो। वैसे तुम्हें तो पता चल गया होगा कि राधा की दूसरी पत्नी भी है, तो उसी को लेकर मैं कुछ बात करना चाहती थी तुमसे। हाँ मैम, मुझे भी सुन के बहुत बुरा लगा कि राधा सर का और दूसरी पत्नी भी है। हाँ रोजी, तुम ही बताओ, तुम अगर मेरी जगह में होती तो क्या करती? मैं कैसे एक्सेप्ट कर लूँ उसकी दूसरी वाइफ को? हाँ मैम, आप कैसे एक्सेप्ट कर सकते हो? बहुत मुश्किल है। तो इसलिए मैं तुमसे बात करना चाहती थी। लेकिन मैम, इसमें मैं क्या कर सकती हूँ? नहीं करना कुछ नहीं है, बस मुझे कुछ डिटेल्स चाहिए, जैसे कि राधा ने जितने भी सारे पैसे रखे हैं उसके नाम पे या मेरे नाम पे, फैमिली के डॉक्यूमेंट्स वगैरह वगैरह, ऑफिस देखिए बहुत सारे, तो बहुत कुछ है ना। तो मुझे तुम सारे के सारे रिपोर्ट दो उसका। राधा ने कहाँ पे कितने कितने पैसे रखे हैं, कि किस किस के नाम पे, मुझे वो सारे डिटेल्स चाहिए। राधा के जितने भी क्रेडिट कार्ड से, अकाउंट से, उसके सब कुछ वो बंद कर दो। सब कुछ? लेकिन क्यों मैम? क्योंकि मैं नहीं चाहती कि उसकी दूसरी पत्नी को ये सब कुछ मिले, क्योंकि ये सब कुछ मेरा है, मेरे पापा का है और राधा का है। मैं उसके अलावा किसी को नहीं दूंगी। उसकी पहली बीवी को तो बिल्कुल भी नहीं। तुम समझ पा रहे हो ना मैं क्या बोल रही हूँ? हाँ मैम, मैं सब कुछ समझ गई। सब कुछ ब्लॉक करना है। हाँ, तुम सब कुछ ब्लॉक कर दो, ताकि राधा की वो जो पहली बीवी है वो यूज नहीं कर पाए, उसे एक फुटी कोड़े भी नहीं मिले। ठीक है मैम, आप टेंशन नहीं लो, मैं कर दूंगी। रोजी, थैंक यू सो मच। कोई बात नहीं मैम। देलाइको फोन खालामदो। हेलो देलाइ। बाजै देलाइ, जोंफोर बेयाव जोबोद प्रब्लेमाव गोग्लैनानै दङ। फैसा एसे नांगौ जादोंमोन। फैसा नांगौ? मा जाखो बाजै, मायबा जादों नामा? खरसा खालामनोनो फैसा गैया जादों, एसे प्रब्लेम सोलिबाय दङ। नोंनियाबो हामाखैना एसेबो? बेबायदिसो जाना दङ। आदानि कम्पेनियालाय मा जाखो? फैसा मोनाखै? गैला देलाय, बेफोरलाय मा जामु? नोंनानो मुलि बायनोबो फैसा गैला जाबाय, थाइसेबो फैसा गैया। देलाय मा खालामनांगौ हमथानो हायाखै। सोरनाव मदद बिनो आं? सोरनाव फैसा बिनो? माबा देलाय, सोरनावबा सोंना नायनाय, गामियाव सोरबा खरसाफोरनि फैसा मोनो नामा? गथफोरनि सोरबाफोर होयो नामा? नों सोंना नायनाय। दा आंथ' सोंनोबो हाला, थांनोबो हाला, सोरनावबा मोनो। नों बेखिनि खामानिखौ मावनानै होनो हागोन ना देलाय? आं एसे मोनबाबो जागोन। दे बाजै, जागोन दे बाजै, आं नायगोन दे, सोरनावबा मोनो ना मायो सोंगोन आङो। औ देलाय, मा खालामनांगौ हमनोनो हायाखै, खर' गाज्रि जाना दंजोबो। बाजै, नोंलाय मानोथो आगोलनि खिन्थाहरा? बेबायदि जागोन होननानै सानाखैमोनलै देलाय, मानिफ्राय मा जालांजोबखो। बेबायदि जागोन सानाखैमोन। दे बाजै, आं नायगोन दे, सोरनाव मोनो आइनावबो सोंना नायगोन र'। दे देलाय, एसेबाबो मोननाय बायदि खालामथार दे, सोरनावबाबो। सोलिनो हाथाराखै, प्रब्लेम जादों। नोंनानोबो मुलिखौनो बायनो हायाखै। दे माबा मोनसे खालामनानैबाबो हरथार एसे, सोरनावबा धार लानानैबाबो आं सुख'ना होगोन दे। दे बाजै, जागोन दे, आं मोनबा हरगोन दे आङो। औ दे होनब्लालाय देलाय, दोनथ'नोसै आङो। औ बाजै दे। मोननायबा हामगौमोन एसेबाबो। मा जाखो बिहामजो, फन खालायबाय? आयै खालायबाय। देलायनायावथ' थाइसेबो फैसा गैखायानो। बेनिफ्राय आं गामियाव सोरनावबा मोनगोन ना मायोथाय होननानै खबर लानो होदों।
सुदावबाबो सोरनिबा गथनि फैसा मायबाफोर बेबायदि मोनबाबो लागोन दाहार होननानै लनबाबो। ए बेनिफ्राय मा गथनि फैसा दङ होनना बुंदों मायबा लनफोरनि मोनगोननो? गामियाव सोंगोनसो होननानै बुंदों आयै, मोनोना मोनाथाय। आबौखौबोथ' दिनै स्कुलावबो लांनो हायासै, बेसेबा खरसाखा, बास भारा मायबा भारा नांगौ। औ आयै अबाव लांबावनो हानो, फैसायानो थाइसेबो गैयाबा। बिना स्कुलाव थांबानो फैसा गैयाबानो जाखाया, फैसा नांगौना। मानो बेबायदि समा फैफिनबाय थायो आयै जोंफोरजों? मानो फैफिनबाय थायो? मानो सान्तियै थानो मोना जोंफोरो? मानो सान्तियै थानो मोना? मा खालायनो बिहामजो, खाफालावनो बेबायदिनो लिरनानै लाबोदोंमोन खोमा, गब्लं खाफाल। दा आङो सुदेमखौ रादानिफ्राय गोजान खालायनो हासिगोन, अराय समनिबो थाखाय। आरो जा साननैसोल'बाव आंनि मेगनाबो हामसिगोन आरो रादायाबो आंनि जागोन। नोंनि न'खरखौ सेफायजोबगोन आं सुदेम। नों जेरैबायदि आंनि जिउनिफ्राय सुखु गोजोनखौ लानानै थांदों, थिग बेबायदिनो नोंनिफ्रायबो लाबोगोन आं। नों सुदेमनि थाखाय आंहा सान हर गोजोन गैयै जादों, नोंखौ सानना साननानैनो। दा माबायदि मोनदों नोङो? हो? थाइसेबो फैसा मोना नोङो। मोना नोङो। रादाया नोंनि मुङाव माब्लाबा फैसा दोनदोंमोनबाबो, नोंनि न'खरनि सेफनि थाखाय माबा खालामदोंमोनब्लाबो बेखौबो होनो होआ आं रजिखौ बुंखाबाय गासैखौबो केन्सेल खालायजोबनो। आंनि अर्डार बेफोरो, आंनि सम्पति, आंनि धोन, आंनि न'आ आरो आंनि हौवा। बेयाव नोंहा जेनिबो बाहागो गैया आरो जेखौबो नों बाहागो मोनखाया। आंनिफ्राय हौवाखौ सेखौनो फैदों नोङो। आंनि फिसाया एकमात्र मोनसेल', नोंनिल' थाखाय मोदै हुगारनांगौ जादों। गाबबाय दं आंनि फिसाया बिफा नांगौ होननानै, नाथाय आंनि हौवाखौ नों लानानै थांनानै नोंनि फिसाखौ अनहोदों, मिथिबाय? आंनि फिसाया बिफा नांगौ होननानै गाबगासिनो, नाथाय दिनै मोनाखै। बेफोरनि गासिबो मोनसे मोनफा मोनफा बदला लागोन आं नोंजों सुदेम। आंनि फिसानि मोदैनि कसम, नोंखौ आं सुखु गोजोनै थानो होआ। जास्ट वेट, नों सानैसोल' नाय, नोंखौ लामायाव लाबोगोन आङो, भिखारि बानायगोन। ओरैबायदि खालायगोन, नोङो बे सोहोरखौ गिनानैनो जि जायगानिफ्राय गामिनिफ्राय फैदोंमोन बेयावनो थांफिननांगोन नोङो सुदेम, बुजिबायना नोङो? सोरो? आंलाय मादै। ए माबोरै सिनायखो नोंलाय न'खौलाय? फैबाय दे आरो सोङै सोङै। रितुआ थिनहरदों नामा? ओरैनो फैदों दे आं खेबसे खबर लानो, रादायखौ माबोरै दं होननानै। आगोलनिख्रुइ एसे मोजां मोनबायना मादै? गैया, अबाव मोजां मोननोखाय। ओजोंलाय माबोरैथ'? बिहामजोआ मोजाङैनो दङ? आबौआ मोजाङैनो दं? दं मोजाङैनो दं, गासैबो मोजाङैनो दं। ए नोंहालाय माबोरैथो फैफ्लांखौ? बेरायनो होननानै फैबायलां मादै खेबसे, गाज्रि मोनबाय नामा? मोनाखै, मानो मोननो? ओजोंलाय रितुआ रागा जोंबाय दं नामा जोंफोरखौ? जोङाखै। बेनि सिगाङावनो बुंनायानो हामगोन नामा, फैसा गैयिनि बाथ्राफोरखौ। बियो एसे मदद खालायनोबो हानाय, बिनियासो हामगोन नामा, एसे बुंनायासो हामगोन नामा? बुंला दे, मा सानगोन बियो बुंबोला, खिन्थानानैसो हैगोन रितुनो। आलासिखौ जिरायनो होनोबो बावगारबाय, फै जिरायफै। औ। फैयाखै बियो बेरायनो, रितुआनो थिनहरदों बिखौ। जोंफोरनि न'खराव मा सोलिबाय थादों होननानै बेखौनो नायनो थिनहरदों बियो। आइया फन हमाखैना दाखालिनिफ्रायनो, बेखौनो थिनहरदों बियो। गावहा फैखाया नालाय, बेनिखायनो बक्सिखौ थिनहरदों बियो। नङाब्लालाय बिफोरलाय माब्लानि मा मानसि, आंनि न'खराव फैनानै आलासि जानानै थांनो। मा सोलिगासिनो, मा माबादों, मोजाङै दोनदोंना दोनाखै, मोनजादोंना मोनजायाखै, बेफोरखौनो सिरि सिरि नायखोमा होनो फैदों आरो बियो। आंबो खिन्थाखाया माब्लाबाबो आंनि न'खराव मा सोलिगासिनो दङ। आरो आं रितुनिफ्राय माब्लाबाबो मदद गैखाया, आं गावनो खस्थ' खालायगोन। दिनै गैया माथो जादों, आं माबा खस्थ' मावनो हाया नामा? साख्रि मोनाबाबोथ', साख्रि गैयाबाबो, जब मोनाबाबोथ' माबा खामानिफोरथ' मोनगोन। थोरसि सुहैग्रा, मालायनि न' लिरग्रा, जि सुना हैग्रा, बेफोरखौथ' मोनगोन आङो। आंनि हौवाखौ नायनो थाखाय, न'खर सालायनायनि थाखाय आं मालायनि न'आव रुवाथि थानानैबाबो बेफोरखौ मावहैगोन। मा होनो दा बिहामजो? हाजारबाबो आलासि जिरायथ' होननानै फैबाय आङो, दा मा होनो बिहामजो? औ आयै, जेबोआनो गैला माथो, सिनिबो गैया, सापातबो गैया। इसेबो गैथारला? गैला आयै, एसे थानायखौ दहाय लोंबायना जोंफोर फुङाव। दा मा खालायनो होनबा?
मा होनो आलासिनो लासिं सिंनो दैखौनो हैनोसै। आयै माथो खालायनो होनब्लालाय गैयिखौलाय मानिफ्रायथो होनो। दे होनब्लालाय आं माबा मोनसे बानायनानै बुंसिगोन दे आरो। आयै आरो आयै जोंफोरनि न'खरावदि बेबायदि आंखाल जानानै दङ बेफोरखौ बिनो दा खिन्थायै बे खिन्थानानै हैगोन रितुनो। दे खिन्थाया दे। आयै मानोना बेफोरखौ मिन्थिब्ला रितुआ दानो लांफैगोन रादायखौ आरो आं बेबायदि जानो होनो गोसो गैया। आं गावनो खस्थ' खालामनानैबाबो माबा खालामनानैबाबो रादायखौ नायगोन आं लायो गाबोननिफ्रायनो अबावबा खामानि नागिरहैगोन आं। लामा सामा थोरसि सुनाय सोरनाबा सोरनिबा न'खराव खामानि मावहैनाय न' लिरनाय बेफोरखौनो मावहैगोन आं। दखानाव काप सुहैनाय थोरसि सुहैनाय बेफोरबाबो मावगोन आं। थेवबो आं दानो रितुनो हरथ' आङो एसे मोजां जाबा बाथ्राया गुबुन जागौमोन। बे गाज्रि मानसिफोरनि गेजेराव आं रादायखौ दोनहोनो गोसो गैया आयै। दे जागोन दे आंबो मायबाफोर खालायनो हायो ना मायोथाय। दे गाबोननिफ्राय मायबा मोनसे खालायसिगोन दे सानैबो।